सना मेसेज आरो भिडिअ कलजों गोजोननाय मोनला आंखौ थाबैनो लांदो नोंखौ सानै सानैनो उन्दुनो ओंखारलिया जानो लोंनो गोसो गैलिया थाबैनो आंखौ दैखारलांदो बे बुंनाय रावा जोंनि नङा बे जाबाय जुलि जाखानाय पुर्णिमा रामसियारिनि गावनि नैथि गोसो थोनाय हौवाजों SMS गेलेनाय राव बेबायदिनो सना जानु माइनाव बुङै बुङैनो दायो पुर्णिमा रामसियारि मुंनि सासे 2 बोसोरसोनि उन्दै खुदिया गोनांखा आइजोआ गोमानानै दं आरो न'निफ्राय दुखुजों एबा दुखु दाहाजों खावलायहरदों बाबु बिमा नानि बिमा नों बहा दं मानो नों बिदि आलाय सिलाय खालामलांखो न'आव थाबैनो फैफिन नों बिमा मानो खारदों मा लानानै खारदों मानि थाखाय खारदों सिखावफोर बायदि मानो खारदों सना बिमा गावनि नखर गावनि गथ' गथायजों लोगोसे गावनि हौवा आरो गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौबो जेबो मान होनो रोंला नामा बैफोरबायदि आइजोफोरा गावनि गोरबोआव 9 दान लानानै जोनोम होनाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ माबोरैहाय मा साननानै गारनानै खारो गाव जोनोम होनाय फिसाखौनो बैसोर बायदि आइजोफोरा माबोरैहाय गारनानै खारनो हायो गाव जोनोम होनाय फिसाखौनो अननो रोङाब्ला गाव जोनोम होनाय फिसानि बागै साननो रोङाब्ला बैसोर बायदि हौवा गारनानै खारग्रा आइजोफोरा गुबुनखौ माबोरैहाय अनसायहैगोन थारैनो बर' आइजोफोरा मा जाजोबनो हमखो गावनि फिसा गावनि हौवा थासेयावबो गुबुन हौवाजों मबाइल फनाव बाबु बिमा नानि बिमा होनलायै दिनै एसे गाबोन एसे मेसेज हरदाव फन हरदावनो हरनि लाधर रामसियारिनि बिसि पुर्णिमा रामसियारिया थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय खारखुमानानै दं बर' समाजाव हाबा जाखानाय हिन्जाव खारनाया गोदान बाथ्रा नंलिया हाबा जाखानाय सोरनिबा हिन्जाव खारनाया बर' समाजाव गोदान हारिमुनि महर लादों बाक्सानि आथियाबारि आउटपस्टनि सिङाव थानाय सुथियापारा गामिनि नीलाधर रामसियारिनि बिसि पुर्णिमा रामसियारिया थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय खारखुमानानै दं पुर्णिमा रामसियारिया गावनि 2 बोसोर 5 दाननि उन्दै गथ'साखौ लानानै खारखुमानानै दं जाय समनिफ्राय खारखुमादों गावनि मबाइलखौबो अफ खालामनानै लादों पुर्णिमा रामसियारि आइजोआ बे समाव न'खरनिफ्राय खावलायदों दे सोरबाफोर बहाबा नुयोब्ला 8099033341 फिन आरो फोरमायबावोदि सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8099032241 जानबुं नम्बराव न'खरसिम फोरमायहरनो थाखाय गुरै खावलायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों मा मुं नोंनिया नीलाधर रामसियारि बिसिनिया पुर्णिमा रामसियारि गामिया आइथाबारि मा जादों न'खराव आंनिया गथ'बो गैया हिन्जावाबो गैया बृहस्पतिबार मोनानिफ्रायनो 5टा बाजारनिफ्राय बहाबा थांनानै दंहैयो सानो ना सोरजोंबा खारफालांनाय सन्देहखौ बेखौथ' दा एख' बुंनो हाया दाख्लै आङो सानब्रै सानबासो जाबाय मेसेज गेलेनायाव नुना मोन्दोंमोन आरो बेयाव आं एसे बुंदोंमोन बेखौ बेनिफ्राय आरो मोजांबो जाफिनदोंमोन बेनिफ्राय नै दाख्लै बृहस्पतिबार मोनानिफ्राय मानसिया 5टा बाजारनिफ्राय गैया आरो दा बहाबाफोर खौरां लादों नामा खौराङाथ' नागिरनाया न'खर इजा न'खरावबो नायबाय गैया इजा आरो बिदा फंबायफोरनियावबो नायबाय गैया बिब'नियावबो नागिरबाय गैया बिमादैफोरनियावबो नागिरबाय गैया रावनियावबो गैया मा बुङो दा नोंथाङा आंनिया इनो सोरबाफोर नुबाय बायोबा खबर हर हमना दोननानै माब्रै खबर हरनांगौ आं मबाइलनि कन्टेक्ट नाम्बार होगोन आङो मा नाम्बार नाम्बारा 8099 0222241 खबर हरनांगौ बे नाम्बारनि गेजेरजों बे नाम्बारनि गेजेरजों खबर हर बिहामजोआ बृहस्पतिबार 5टा बाजारनिफ्राय गोमादो
बेनिखायनो सोरबा जुदि मोनोब्ला बेखौ हमनानै जेनेबा खोथा हरबानो जाबाय जेनेबा गथ' आरो बे बिमाखौबो आंनि बुंनांगौ बेखिनियानो मा मुं बिहामजोना पुर्निमा रामसियारि गथ'आ खै बोसोरसोनि 2.5 बोसोरानो जाबाय बेखौ लानानै खारदों बेखौ लाना खारदों दा नोंथाङा लानानै सोरजोंबा खारफालांनो सानो ना बहाबा आलासि जाना दंहैयो सानो आंनि साननायाव बे आलासि जानानै गैया जों नागिरबाय बिनि न'खरावबो थांबाय आरो बिदा फंबायफोराबो बेयाव फैबाय जेनेबा जों नागिरना मोनाखै बेनिखायनो जों सन्देह खालामदों आरो बधय सोरदोंबा खारनो हागौ आरो एसे एनैफोर दावराव दावसि जादोंमोन नामा दावराव जेबो गैया दावरावा जों जेबो गैया जोङो बिदिनो रावबो गैया फिसाला सासेल' बिहामजो आरो फिसौ आरो आंनि बिसि दङ जोंहा जेबो माबा गैया जोंहा बेबायदि नांलाय खमलायनि जेबो माबा गैया जों बिदिनो मिलि जुलि सोलियो फिसायाबो थाङो बेलेगाव खामानि मावनो आंबो बेबसाय खालामो ना बेफार खालामो आरो फिसायाबो कम्पानियाव थांदोंमोन ओमफ्राय फैनानै बियो बे माबा दानफायदोंमोन आरो बयलार दानफायदोंमोन बे बेलेगाव थांनो हाया होननानै बे बिजिनि थाखायनो बिहामजोनि थाखायनो फिसायाबो फैफिननायखौ लुगैयो गथ'खौबो बिमाखौबो जेन हमनानै जेन जोंहा फिसाया कन्टेक्ट नाम्बार होखादो बे नाम्बारनि हिसाबै माबा खालामहरबानो जाबाय सोरबा मोनोबा आरोना एजारफोर होबोदों नामा एजाराथ' बिदि होनाय जायाखै जेनेबा आं मैया थांदोंमोन एजार होननानै माने कर्टआव माबा दङनो बिसा बेनिफ्राय सासे मानसि माबाना लांदो पुलिसा आइसिया बेनि थाखाय आंनिया नामबो मोनासै रायज्लायनो मोनासै बेनिफ्राय दा होनदों आरो गाबोन फुङाव फै ओरैनानै बुंदों आरो दिनै होनायनि माबा क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।